गासै बिबानगिरि नोंथांमोन आरो बे ओनसोलनि गासै रायजो राजा नोंथांमोन, नोंथांमोननि जायगायाव फैफेराखैमोन, फैनानै बिराद मोजां मोनदों। जायगायाथ' बिराद मोजां, मानसिफ्राबो मोजां मोजां दङ आरो फैनानै गोजोनसिनबावदों। बे इलेक्सननि गोबां मिथिङाव गिदिंबाय, बै मिथिंफ्राव खालि दारि खेबज्रां खेबज्रां खुगाया जुमाय मोनामनायफ्रासो आर'नाइ फालि सोदोंमोन आरो बे नोंथांमोननि जायगायाव सासे सिख्लाजों आर'नाइ फालि सोजानो मोननाया सिख्ला मानसिजों आर'नाइ फालि सोजामोना बिराद मोजां मोनदां। दा मोनायाव ओंखाम सोंखाम जालां। दा जियानो जा रायजो राजा नोंथांमोन, आंखौथ' बेबायदिनो सानफ्रामबो जोबनायाव मालायनि खालाय दैफोरखौ जानोसो थिनहरो। जोबनायावसो थिनहरलायबाय नै आंखौ, आरो बहाबा थांबावनांगौनो। रागाजोंबा थांगार गारनाय नङादोलां। दानो 5 घन्टासो लेक्सार होगोन आं। नोंथांमोना थाबाय थागोन ना? 5 घन्टा अखायसै आं। दा जायखिजाया बिराद बुरजा मानसि जमा जादों। बेबायदि मानसि जमा जानायखौ बिपिएफनि मानसिफ्रा होनदों, गेलै बिपिएफनि फट'ग्राफार फैला नायग्रा गोजासो होनना बुङो। ओंखायनो आंखौ इउपिपिएलनि मानसिफ्रा होनबाय, हाब नोंखौ मिटिंफ्राव लांनो हानाय नंलालै, जोंखौ बदनाम होयो, फैला नायनो फैग्रासो फैजोबो होनना बुंबाय। दा नोंथांमोनासो मानो फैमारदों? फैलाखौल' नायनो फैदों, माथो फैलाखौ नुबायना रायजोबाय। फैलाखौल' नायनो फैनायबा थांदों। नुवाखै होनबा? फैलाखौ नुबाय? थांदों फैलाखौ नायफैनोब्रा। ओइसो थांदोंलै, थांबायसो। बाखिखिनिया आं सानदों, जायफोर थाङाखै बिसोर गासिबो इउपिपिएलखौ मोजां मोननानै, नोंथांमोननि केन्डिडेटखौ मोजां मोननानै बेवहाय फैदों होनना सानदों आरोखि आं, नामा? गथ'नि आखाइखौ मा जोबथा गोबाव बिपिएफनिबाबो खब्बाय दिनैनिफ्राय बिपिएल जासिगोन। दा रायजो राजा नोंथांमोननि बे चिरां जिल्लायाव दाख्लैनिफ्राय दङ, सानब्रै जाबाय, न'खौसो बावलायलांबाय। बिसि फिसा गैयिखायसो थानो हाबाय। बिसि फिसा थानायमोनबाथ' दिगदारानो जागौमोन। थांसो बालायलांबाय आङो। मानोना बिराद मोजां परिबेस नोंथांमोननि जायगायाव। गासिबो परिबर्तनखौ लुबैबाय, गासिबो सोलायनायखौ लुबैबाय। आरो दिनै नुनो मोनबाय, नोंथांमोननि नैबे चिरां जिल्लायाव मोनफ्रोमबो समस्थियावनो जिहेतु गासै रायजोआ सोलायनायखौ लुबैदों, दिनै इउपिपिएल दोलोआनो देरहाजोबना 100% जाबाय। जोंनि बाक्सा जिल्लायावबो बेबायदिनो। जोंनि बाक्सा जिल्लायाव 11टा नोंथांमोननिया जायगाया थिखिनायालाय बुजिदों। जोंनि बाक्सा जिल्लायाव 11टा समष्टि दं। बे 11टा समष्टिनिनो गासै रायजो राजाफ्रा जोंनि बाक्सा जिल्लायावबो परिबर्तननि खोथा बुंदों, सोलायनांगौनि खोथा बुंदों। दा ओंखायनो दिनै जोंनि बाक्सा जिल्लायावबो 6टानिफ्राय 7टा समष्टियाव देरहागोना इउपिपिएलआ कनफार्म जानानै दं रायजोफोर। बिपिएफआ बबे मोनसे समष्टियाव देरहागोन नागिरबाबो मोनाखिसै जोङो। नोंथांमोना साननो हागौ फैले सिनेमानिसो डायलग। आं बुंनायखौलाय मानो लाजोबनो, थांबानो जाबाय, नायना फैबानो जाबाय, नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन? आरो दिनै जोंनि बाक्सा जिल्लानि
आंनि समस्याया जाहैबाय